हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासिबो मोजां दङ स्कलारशिप 2021 एन्ड 22 एकाडेमिक इयारनि एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बेनिफ्राय गोदान एप्लाइ खालामनाय एबा रेजिस्टार खालामनाय बोरै खालामनांगौ स्टेप बाय स्टेप नायदो बेनिफ्राय नोंथांमोना गावनो मबाइलाव एप्लाइ खालामनो हागोन एबा नोंथांमोना रेजिस्टार खालामना लानो हागोन दा बेनिनो भिडिअ लोगोफोर जाय नोंथांमोना एचएस पास जाबाय एबा एचएसएलसी पास जाबाय बेनिफ्राय डिग्री फरायगासिनो दङ लोगोसे क्लास 9 10 नोंथांमोननि थाखायबो दङ स्कलारशिप दा बेखौनो बोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जाय नोंथांमोना चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो बेबायदि स्कलारशिपनि नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थागोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव दा गोबाव खालामला लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव NSP आव जों NSP आव थांनानैसो जों रेजिस्टार खालामनो हायो बेनो जाबाय नेशनेल स्कलारशिप पर्टेल दा जों बेयाव थांनानैसो जोङो रेजिस्टार खालामनांगौ आरो रेजिस्टार जाखांनायनि उनावसो आइडि मोनो आरो बे आइडिखौ लानानै लगइन खालामनानैसो एप्लाइखौ खालामनो हायो दा बिदिब्ला जों थांसै गोबाव खालामला अफिसियेल वेबसाइटआव थां दा फाइनाली लोगोफोर आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय नोंथांमोनाबो फैनो हागोन scholarships.gov.in होनानै दा बेनिफ्राय दानिया नायदो बे पेजआव नोंथांमोना फैयोब्ला माखासे गाहायाव बोख्लायनानै नायदो जे मा स्किम सफैगासिनो दङ स्कलारशिपनि थाखाय दा बेखायनो जों सेन्ट्रेल स्किम्स UGC स्टेट नुदों दा जों फार्स्टआव थुनोसै सेन्ट्रेल स्किमाव दा सेन्ट्रेल स्किमाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव बोख्लायबानो जाबाय नर्थ इस्टआव दानिया बेयाव मा स्किम सफैदों नोंथांमोना नायनो हासिगोन नर्थ इस्टआव दा बेयाव दङ जेरै फाइनान्सियेल सापर्ट बेबायदि दङ आरो बेनि एप्लाइआ थागोन 30 नभेम्बरसिम दा बेबायदि लिरनाय दङ आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला लोगो लोगो नोंथांमोना बेयाव फैनानै एप्लाइखौ खालामनो हागोन जायफ्रा रेजिस्टार जाखाबाय आइडिखौ लानानै नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेखौ जोङो दोनथ'नोसै दा जों नेक्स्टआव नायनोसै लोगोफोर स्टेटआव मा सफैदों जोङो स्टेट स्किम्सआव जों थांनानै नायनो हायो दा बेखायनो जों थांफिननानै जोङो बेक थांनानै दानिया जों स्किमखौ नायबावनोसै स्टेटनियाव जों मा सफैदों जों नायनो हायो आरो दा नोंथांमोनाबो नायबानो जाबाय मा स्किम सफैदों गासैखौबो नायनो हायो थिग बेबायदि जों स्टेटआव थुबाय दा स्टेटआव थुनाय लोगो लोगो आसामाव थुदो दा आसामाव थुबाय नै दा प्रि मेट्रिक स्कलारशिप बेनिफ्राय पोस्ट मेट्रिक स्कलारशिप थायो दा हमना ला प्रि मेट्रिकआव क्लास 9 निफ्राय 10 सिम नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो पोस्ट मेट्रिकआव नोंथांमोना जायफोर 10 पास जाबाय गोजौ लेभेलसिम एप्लाइखौ खालामनो हायो दा जेब्ला डेट ओंखारगोन एक्टिभ जायो अब्ला बेयाव थाखाय नोंथांमोना नायनानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा जेरै SC ST गासिबो स्टुडेन्टसफोरा बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जेब्ला लिंकआ एक्टिभ जागोन दा बेनि बागै जेब्ला एप्लाइ सोलिगोन आं नोंथांमोना स्पेशल भिडिअ खालामगोन जे बोरै एप्लाइ खालामनांगौ दायो जों सावरायगोन रेजिस्टार खालामनायखौ बोरै जोङो रेजिस्टार खालामनांगौ नोंथांमोना स्टेप बाय स्टेप नायदो दा बेखायनो जोङो गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना दासिमबो जुदि रेजिस्टार खालामाखैबा जों मा खालामनांगौ जोङो निउआव थुनांगोन लोगोफोर जोङो निउ रेजिस्ट्रेसनाव जों थुनांगोन अब्लासो जोङो रेजिस्टार लानानै जोङो माने आइडि मोनोब्ला नैबाव थुनानै जोङो लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखायनो आं नोंथांमोननो रेजिस्टाराव थुना होनोसै दायो लडिं जागासिनो दङ दा लडिं जाबाय लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ गोसो होना नायलां स्किप खालामनाङा जोबोर इम्परटेन्ट दा बेनिफ्राय एकाडेमिक इयार नुजाबाय 2021 एन्ड 22 ओंखारबाय NSP दा जों NSP आव फैयोब्ला हाउ टु एप्लाइ बेयाव जों माखासे गाइडलाइन्सखौ नायना लाग्रोनांगौ जेरै फ्रेश स्टुडेन्ट्सनि थाखाय मा नांगौनो बेयाव गासिबो होनाय दंखायो जायफोरा 18 इयार्स जायाखै नोंथांमोना डकुमेन्ट्सखौ पेरेन्ट्सनिखौ होनो हायो एबा गार्जेननिखौ होनो हायो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया दा बे क्लियार जाबाय दानिया माखासे आरो गाइडलाइन्स दंबावो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम दा बेयाव बुंदों क्वालिफिकेसन सार्टिफिकेट डकुमेन्ट्स नांगोन बेनिफ्राय स्टुडेन्ट्सनि बेंक एकाउन्ट नाम्बार नांगौ जुदि नोंथांमोना गैयाब्ला आरोबाव पेरेन्ट्सनिखौनो होनो हायो दा नोंथांमोना पेरेन्ट्सनि एबा गार्जेननिखौनो होना लानो हागोन उनावहाय नोंथांमोना आपडेट खालामना लानो हायो थ' बे जेबो नङा नोंथांमोना जायफोर दासिमबो एकाउन्ट गैयाना अब्ला नोंथांमोना पेरेन्ट्सनिखौ होनो हायो जेबो नङा स' बे क्लियार जाबाय दानि आधार कार्ड थ' लोगोफोर आधार कार्ड नांगौ जुदि आधार कार्ड गैयाब्ला नोंथांमोना बेंक एकाउन्ट पासबुक दङबा होनो हायो आरो गैथाराबा नोंथांमोना आधार कार्ड गैयाबा बनाफाइड स्टुडेन्ट सार्टिफिकेट थायो नोंथांमोना स्कुलनिफ्राय बेखौ लाना फैनांगौ इसु खालामनानै अब्लानो जागोन नोंथांमोना बेखौ पर्टेलाव आपल'ड खालामनो हायो दा लोगोसे जायफ्रा आधार कार्ड एनरलमेन्ट आइडि मोनबाय नोंथांमोना बेखौबो होनो हागोन एबा नोंथांमोना बेंक एकाउन्ट पासबुक नोंथांमोना आपल'ड खालामनो हायो जायफ्रा आधार कार्ड गैया दा बेनिफ्राय 6 नाम्बारा बुंदों जायफ्रा गुबुन स्टेटनिफ्राय फैदों नोंथांमोना आरोबाव नोंथांमोना माने बनाफाइड सार्टिफिकेट लाना फैनांगोन जेराव फरायदोंमोन बेनिफ्राय लाना फैदो थ' बे गासैबो क्लियार जाबाय नोंथांमोना गाइडलाइन्सखौ बेखौ गासैखौ फरायनांगौ जेब्ला एप्लाइ खालामो बेखौ फरायजोब अब्लासो क्लियार जागोन बेनिफ्राय दानिया फिलआप खालामनायाव मा नांगौ मा खालामनांगौ नोंथांमोना आरोबाव गाइडलाइन्सखौ नायना लाग्रोबावदो जे जोङो अब्लासो क्लियार जागोन नालाय दा बेखायनो जों गाहायाव नायनोसै जे मा फिलआप खालामबावनांगौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जाहाथे माने गोनो गोथो जाया एप्लाइ खालामनाय टाइमाव
तो दानिया लोगोफोर बेयाव बुंदों डेट अफ बार्थ तो नोंथांमोना डेट अफ बार्थखौ जेरै दं सार्टिफिकेटआव बेबायदिनो होदो बेनिफ्राय स्टेट अफ डोमिसाइलखौ नोंथांमोना आसामखौ सेलेक्ट खालामनांगोन डोमिसाइल स्टेट थायो बेखौ जोङो बक्सआव मोनगोन जेब्ला जों रेजिस्टार खालामगोन बेनिफ्राय स्कलारशिप केटेगरिया मोननै थायो जेरै प्रि मेट्रिक बेनिफ्राय पस्ट मेट्रिक दा जायफोरा प्रि मेट्रिकआव खालामगोन क्लास 9 निफ्राय 10 सिम थायो आरो जायफोरा पस्ट मेट्रिकआव खालामगोन क्लास 10 निफ्राय क्लास 10 पास जानायनिफ्राय गोजौ लेभेलसिम थायो नोंथांमोना कलेज लेभेलसिम एप्लाइखौ खालामनो हागोन तो बे क्लियार जाबाय दानिया जों गाहायाव थांबावसै माखासे गाइडलाइन्स दंबावो नोंथांमोना गासैखौ फरायना लागोर जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला इजि जानायनि तो बेखायनो जों गाहायाव नायनोसै लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै गाव गावनि एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बिदिब्ला जों गाहायाव थांबावसै फैदो जों नायबावसै माखासे गाइडलाइन्सखौ दा बेयाव बुंदों लोगोफोर नेम अफ स्टुडेन्ट जेरै दं सार्टिफिकेटआव नोंथांमोना लिरथारनांगोन फिलआप खालामनाय टाइमाव जाहाथे उनाव प्रब्लेम जायैबायदि दा प्रब्लेम जायोब्ला मिस्टेक होयोब्ला स्कलारशिपआ हाबनो नागिरा बेखायनो मोजां होबानो जाबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होनांगोन नोंथांमोना मबाइल नाम्बार होथारनांगोन मानोना अटिपि थाङो नालाय आरो मेसेज थांबाय थागोन नोंनियाव स्कलारशिपआ हाबदों हाबाखै दा बेफोर गासिबो मेसेज थांबाय थागोन तो बेखायनो नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ एक्टिभखौ होदो बेनिफ्राय इमेल आइडिखौ नोंथांमोना होनो हागोन जुदि दङब्ला नोंथांमोना होबानो जाबाय गैयाब्लाबो जेबो नङा नोंथांमोना थायोब्ला मोजां मानोना माखासे खामानि होयो उनावहाय नोंथांमोना इमेल आइडिखौ होबानो जाबाय नोंनि नङाब्ला गुबुननिखौ होनो हागोन पेरेन्ट्सनिखौनो होनो हागोन बेनिफ्राय बेंक एकाउन्ट डिटेल्सखौ नोंथांमोना होनांगोन जायफ्रा बेंक एकाउन्ट दङ आरो गैयाब्ला नोंथांमोना पेरेन्ट्सनि एबा गार्जेननिखौ होनानै लानो हागोन उनावहाय आपडेट खालामना लानो हायो तो बे क्लियार जाबाय दानिया बुंदों नाम्बार 8आव जों थांनोसै लोगोफोर नोंथांमोना प्रपारलि नोंथांमोना केयारफुलि मोजां नोंथांमोना फिलआप खालामनानै लाबानो जाबाय दा बेयाव बुंदों आधार कार्ड गैयाब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ तो नोंथांमोना बेंक पासबुकखौ नोंथांमोना आपल'ड खालामनो हायो तो दङब्ला मोजांनि खोथा गैयाब्ला नोंथांमोना पेरेन्ट्सनिखौबो होनो हागोन आरो नोंथांमोना बेंक पासबुक एकाउन्ट दङबा बेखौबो आपल'ड खालामनो हायो स' बेखायनो नोंथांमोना मोजां खालामदो दा बेनिफ्राय गाहायाव इम्परटेन्ट नट दङ तो नोंथांमोना बेखौ मोजां फरायना लादो बेनिफ्राय दानिया आइ एग्रि नुदोंना नोंथांमोना मोनथाम बक्सआव गासैखौबो टिक मार्क होनांगोन तो बेबायदि होदो दा होनाय लोगो लोगो कन्टिनिउआव नोंथांमोना थुनानै होदो अब्लानो जोंहा नेक्स्ट पेजआ गेवना फैसिगोन रेजिस्टार खालामनायनि प्रसेसआ जागायसिगोन दा बेयाव आं थुबाय लोगोफोर कन्टिनिउआव थुनाय लोगो लोगो दानिया जों नै फ्रेश रेजिस्ट्रेसन बेबायदि एकाडेमिक इयार नुजाबाय 2021 एन्ड 22 थ' नोंथांमोना बेखौ फिलआप खालामनांसिगोन आरो बेनो जाबाय रेजिस्टारनि जागायनाय दा नोंथांमोना डोमिसाइलखौ थुना होदो चुज इउर अप्सनाव थुनानै आसामखौ होदो डोमिसाइलखौ स्टेटखौ बेनिफ्राय स्कलारशिप केटेगरिया मोननै थायो दा नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामदो बबेखौ खालामगोन दा हमना ला पस्ट मेट्रिक बेनिफ्राय प्रि मेट्रिकखौ खालामनोबा नोंथांमोना जायखिजाया मोनसे होदो दायो आं खालामगोन पस्ट मेट्रिकखौ मानोना हाइ क्लासनि बियो दा बेखायनो आं कलेज लेभेलनिखौ सेलेक्ट खालामबाय पस्ट मेट्रिकखौ जायफोरा आन्दार नोंथांमोना प्रि मेट्रिकखौ होबानो जाबाय दानिया थांसै नेक्स्टआव नेम अफ स्टुडेन्ट नोंनि नामखौ जेरै दं नोंथांमोना लिरना होबानो जाबाय सार्टिफिकेटआव थानाय बायदि दानिया स्किमखौ सेलेक्ट खालामदो स्कलारशिप स्किमाव होनो हादो मानोना स्कलारशिप नालाय तो बे स्कलारशिप स्किम आरो नोंथांमोना बेखौ होदो बेनिफ्राय दानिया डेट अफ बार्थ तो डेट अफ बार्थखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामदो नोंनिखौ जेरै दं बेखौ होबानो जाबाय दा आं जास्ट एग्जाम्पल होदों रेन्डमलि तो नोंथांमोना प्रपारलि कारेक्सन खालामना ला बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामसै बेयाव खालामबाय मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन बेनिफ्राय इमेल आइडि अपसनेल जुदि नोंथांमोना होनो गोसोब्ला होनो हागोन होआब्ला जेबो नङा होथारनांगौ नङा होयोब्ला मोजां उनावहाय दानिया बेंक आइएफसि क'डखौ नोंथांमोना बेयाव टाइप खालामना हो बेनिफ्राय दानिया कनफार्म खालामबावनांगोन फिन खनसेबाव आरो नोंथांमोना बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनांगोन गाहायाव तो नोंथांमोना होनानै आरोबाव खनसे बक्सआव होबावदो कनफार्म खालामनांगोन तो दानिया नेक्स्टआव फैबाय आइडेन्टिफिकेसन डिटेल दा बेयाव आधार कार्ड होनो हायो दङब्ला आरो गैयाब्ला नोंथांमोना जायफोर गोदानै तो नोंथांमोना गैयाब्ला बेंक एकाउन्टखौ होनो हागोन आरो नोंनिखौ दङब्ला आरो गैथाराबा पेरेन्ट्सनिखौ होनो हायो आरो जायफ्रा आधार कार्ड गोदान बानायबाय आधार एनरलमेन्ट आइडि दङब्ला होनो हागोन एक्सेप्ट जागोन तो बेयाव जायखिजाया सेलेक्ट खालामदो मा दं बेखौनो होबानो जाबाय स' बे जाबाय दानिया जायफोरा माने आधार कार्ड गैया बेंक एकाउन्ट नोंथांमोना सेलेक्ट खालामबा नोंनि पासबुकखौ नोंथांमोना माने आपल'ड खालामनांगौ 200 किबिसिम हायो आपल'ड खालामनो बेनिफ्राय फ्रन्ट पेजखौ खालामनांगौ आरो जेराव एकाउन्ट नाम्बार थायोना एड्रेस थायो बेखौ जोङो आपल'ड खालामनांगोन जोङो स्केन खालामनानै थ' बे क्लियार जाबाय 200 किबिसिम जों आपल'ड खालामनो हायो स' बे गासैबो क्लियार जायोब्ला नोंथांमोना लास्ट अप्सनाव फैसिगोन दानिया केप्सा थ' नोंथांमोना केप्सा क'डखौ जेरै दं नोंथांमोना नैबेबायदि जेरै दङ बेखौ बक्सआव टाइप खालामनांगोन बेनिफ्राय जुदि आन्दायोब्ला नोंथांमोना रिफ्रेस मोनदोंना बेखौ नोंथांमोना थुब्लानो सोलायो आरो थ' जोङो बे केप्साखौ जेरै दं जों होनांगोन दा नोंथांमोना जुदि बेखौ सिनायाब्ला रिफ्रेसआव थु अब्लानो चेन्ज जायो दा बेबायदि चेन्ज जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना आइ उइल बक्सआव थुना हो बेनिफ्राय रेजिस्टार खालामदो अब्लानो नोंनि मबाइल नाम्बार होनायाव अटिपि थांसिगोन आरो अटिपि मोनोब्ला नोंथांमोना बेखौ सेट खालामनानै
लगइन खालामदो एबा नोंथांमोना आइडि मोनसिगोन नालाय लगइन खालामनो जोङो जेब्ला स्कलारशिपनि एप्लाइआ एक्टिभ जागोन ना अब्ला जों एप्लाइखौ खालामनानै लानो हायो। स' दानिया जेब्ला जोङो रेजिस्टार मोनबायना आइडि मोनोब्ला अब्ला जों लगइन टु एप्लाइआव फैनो हागोन। थ' नोंथांमोना लगइन टु एप्लाइ नुनो मोन्दों बेयाव थुनानै जोङो जेब्ला स्कलारशिपआ एक्टिभ जागोन अब्ला जों एप्लाइखौ खालामनो हायो। दायो जाथ'वाखै नालाय एक्टिभ थ' बेखायनो जों एप्लाइ खालामनो हाया जास्ट जोङो रेजिस्टारल' खालामना लानो हायो। थ' बेखायनो जोङो लगइनाव थुयोब्लाबो दायो एप्लाइ जाया थ' बेबायदि फैगोन आरो थ' नोंथांमोना लगइन टु एप्लाइआव थुबानो जाबाय जेब्ला एप्लाइ खालामगोन बेनिफ्राय जायफ्रा रिनिउवेल खालामगोन नोंथांमोना एप्लाइ फर रिनिउवेलाव थुनानै हो। दानिया जों लगइन टु एप्लाइआव थुयोब्ला जेबो जाया मानोना दायो एप्लाइ जायाखै नालाय डेटआ जाथ'वाखै जेब्ला जागोन अब्ला नोंथांमोना बेबायदि खालामबानो जाबाय। स' लोगोफोर बेनोसोमोन नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामना लादो। जेब्ला स्कलारशिप आपडेट फैगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो आपडेट मोननाय बायदि। स' लोगोफोर गोदानैबा नोंथांमोना निउ इउजार रेजिस्टाराव थुना हो अब्लानो रेजिस्ट्रेसन जायो। स' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि स्कलारशिपनि आपडेटआ।